खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ आरो दिनै लाना फैबाय नोंथांमोना नायलांगोन बेखौनो आं बुंनो सानदों नोंथांमोननिसिम आं चेनेलनि बा इउटुबारनि जानानै नोंथांमोननिसिम बे दैज्लां बोथोरखौ लानानै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। बे दैज्लां बोथोराव गोबां दाब दाब जायगा लानानै दैबाना जागासिनो सोरनिबा लामा खुरखानाय सोरनिबा न' खुरखानाय सोरनिबा बिदिनो सोरनिबा हा खुरखाना लांजानाय सोरबा गोबां बायदिसिना समस्या सोलिना दंगासिनो नङा होमबा दैज्लां बोथोरखौ लानानै बेराफारसे आरो कर'ना बोथोरखौ लानानै आरो बायदि रोखोम जानि चाइनाजों एगेन्स्ट इन्डियाया आरो लोगोसे नेपालजोंबो जानानै दङ एसे आरो ओरै पाकिस्तान जेरैबो समस्यायानो गाज्रि जाना दंजोबो होमब्लाबो बेखौनो आं बुंनो सानदों दा बुहुमखौ लानानै जोङो बे मानसि जिउआ बा मानसि महर लानानै जों बे बुहुमाव नारसिनजानाय समस्या फैगासिनो बा मानसिफ्रा बुथार जानायनि समस्या फैगासिनो बा माजों मानिबा भाइरासजों मानिबा बारहुंखाजों सोरबा सारअन्थाइ गावनायजों आरो सोरबा दैबानाजों बोहैखारलांनाय आरो सोरबाफोर बिदिनो गारिफोरजों फैनानै बा दालांफोर बायफ्लंलाबायनानै गोलैनाय बेफोरबायदि रोखोमनि सोलिबाय थानाय समस्या जागासिनोबो दं। दा बेखौनो साननो लुगैयो जे माखासे दाखालि आं फेसबुकआवबो नुदों दिनै बेखौ माबे जायगानिमोन आं बेयावबो आं पस्ट खालामनो हाला थैनायनि माबासो नालाय बेयाव जोंनाव मोनसे क्लेम फैयो आं खुगाजोंल' बुंनो सानदों 3 गथ' माने दैयाव बोहैनानै थैदों आरोना दै बानायाव ओरैबायदि माने दै गिदिरजों बोहैना थैना फैदों आरो एखे रायैनो बिसोरनि न'खरनि गथ'फ्रा 3 थैदों आरोना बिनिफ्राय आरो गारि गोलैनाय बेफोरबायदिबो नुदों आङो माने जोबोद गिलु बालुबो समस्या नुगासिनो बे दैज्लां बोथोरखौ लाना दै बानाजों थैनाय आरो बाद बाखिसो दङ गोबां बायदि दा बेखौनो बुंनो सानदों जोङो माखासे बेफोरबायदि दै बानायनिफ्राय गथ' गथायखौ न'निफ्राय नागारहरा न'आवनो दोनो बा दै बानाखौ लानानै गथ' उन्दैफोरखौ एसे 6 बोसोर 7 बोसोर बा 8 बोसोर बा मानबायनो हानाय बेफोरबायदि गथ'फोरखौ एसे नोजोर हो बे दै बानाजों बा दैबानाफ्राव थानाय बा खाथि खालायाव थानाय माखासे दैमाफ्राव बेफोरबायदि थांलाबायनो होना आरो ना गुरनोबो थांनो होलाबायनाङा बेफोरबायदियैनो नङाबा दैबानाफोरजों साबसिनना लांजागोन बेखायनो थांनाङा गेदेर मानसिब्लाबो आंनि दै स्पिड बायदिब्ला बेफोरबायदि ना गुरनाया गोरलै बाथ्रा नङा होनबा नोङो थाङैयानो मोजां माने माबोरै समस्या गाज्रि जानायखौ माने गावखौनो बासायनो नाजा दैनि दौनाय बा दैनि नारसिननाय बा स्पिड बोहैनायजों मानसिया बुखारनो मा बोलो मानसिनि बोलोआबो थोबाव दैनि बोलोजों बेखायनो सांग्रां था आरो गथ'फोरखौबो नोजोर हो आरो बेबायदिनो मोजाङै गावनि न'खरखौबो बेंनो लाखिनो हानाय बायदि गोख्रोङै थाबानो जाबाय गोबां बायदिसिना दावराव दावसिजों लोगोसे आरो दा दै बानाजोंबो गिनो गोनां बाथ्रा दा बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम ससे नोंथांमोननो खिन्थाना लाना फैदोंमोन जों मोजांखौसो मावनांगौ बेखौनो आं बुंनानै दोननाय जाबाय नोंथांमोननिसिम गोजोन्थों बाय बाय।